खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। नेपालनि जाफायाव बर' रेबग्रा जथुमा 63थि बर' बिजों सान फालिदों। पाकिस्ताननि उनाव बांलादेश, भारतआ बांलादेशनि गासैबो दिहुनथाइखौ बेन खालामबाय। जगत गुरु रामभद्राचार्यनो 58थि ज्ञानपीठ बान्था। आसेबा 9 थाखोनि फरायसाफोरनि अनलाइन रेजिस्ट्रेसनखौ खुलिफिनबाय। अदालगुरि फरायसालिमानि नब्लाङाव बर' थुनलाइ आफादा 63थि जोनोम सान फालिदों। दिपरबिलनि खाथियाव थानाय गंसे गडाउनाव गिदिर अर नांदों। फेग्रा मुवा जाहोनानै सासे आइजोनिफ्राय मुवा बेसाद लुथिदों। नखरनि जेंनानि थाखाय लखिमपुराव सासे सुबुंखौ गुलि गावदों। गंसे फरायसालिनिनो 3 उन्दै फरायसुलिया गोमादों। ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। नेपाल हादरनि खोसी प्रभिन्स जाफा जिल्ला थाइजानाव बर' रेबग्रा जथुमा 63थि बर' बिजों सान फालिदों। बर' रेबग्रा जथुम आरो नेपालनि मेसे समाज सिबियारि आफादनि जुथाइ बानजायनायाव नेपाल हादरनि खोसी रायजोनि जाफा जिल्ला थाइजानाव थानाय मेसे समाज सिबियारि आफादनि नयुङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 18 मे बर' बिजों सानखौ फालियो। मेसी नगर पालिकानि मेयर गपाल चन्द्र बोथाकटिया हाबाफारिखौ बेखेवनानै होयो आरो हाबाफारि बायदियै फुंबिलियाव बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी आरो मेसे समाज सिबियारि आफादनि आफादगिरि बिरेन मेसेया गावबागाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। बेनि उनाव बर' बिजोंनि मुङाव आलारि फोजोंनाय आरो रुंसारि मोननो बिबार बावनाय हाबाफारि जानानै थाङो। बर' रेबग्रा जथुमनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारिया आलारि बाथि सावजेननानै बिबार बावजेनो। बेजों लोगोसेनो मान बावनाय, अनथोब होनाय आरो बर' बिजों साननि सायाव सावरायमेल खुंनाय जायो। हाबाफारियाव नेपाल हादराव गिबिसिन बर' राव फोरोंगिरि सुनिता मेसे, बर' राव आयदा बिजाब लिरजेनगिरि सन्तलाल मेसे, मेसे समाज सुधार समितिनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि कानाइलाल मेसे, मेसे समाज सुधार समितिनि गायसनगिरि सोद्रोमा सन्त बाहादुर मेसे, नेपालनि गाहाय मन्थ्रिनि थिसन जाजेननाय पार्सनेल सेक्रेटारि रशनि मेसे आरो नेपालनि गुदि फरायसालियाव बर' आयदा फरायनाय फरायसाफोरनो अनथोब होनाय जायो। बेनि उनाव अरुण चन्द्र मुसाहारिनि मासि दैदेननायाव सावरायमा जथुम आरो खन्थाइ आवरायनाय हाबाफारि जानानै थाङो। पाकिस्ताननि उनाव बे खेबाव भारतनि टार्गेटआ बांलादेश। भारतआ बांलादेशजों थानाय फालांगियारि सोमोन्दोखौ फोजोबबाय। भारतआ बन्द खालामबाय बांलादेशआव दिहुनजानाय जायखिजाया मुवा बेसाद लाबोनाय। नरेन्द्र मदि सोरखारा भारत बांलादेश फालांगियारि सोमोन्दोखौ सिमफायनो थांखि लानायनि उनावनो बांलादेशनि जायखिजाया दिहुनथाइखौ भारतआव बन्द खालामनो बिथोन होदों। भारतनि फालांगि मन्त्रालयनिफ्राय फोसावनाय जादों बे बिथोनखौ। जि-जोम फिथाइ सामथाइखौ लाजेननानै बांलादेशनि जायखिजाया दिहुनथाइया भारतआव इम्पर्ट खालामनायखौ बन्द खालामनो बिथोन होबाय होननानै खौरां मोननो हादों। मख'नो गोनांदि नसुं हादर बांलादेशआ थांनाय बोसोरनिफ्रायनो भारतनि हेंथायै सोलो बाहायनाय आरो भारतनि हेंथा हाबा मावबोगासिनो दंखायोमोन। चीनखौ सा-सानजा ओनसोलखौ दखल खालामनो खावलायदोंमोन। बेनि गेजेरावनो भारत पाकिस्तान दावहायारि थासारियाव बांलादेशआ पाकिस्तानखौ मदद खालामनानै भारतनि सा-सानजा ओनसोलाव गाग्लोबनो आरो दखल खालामनो हुमखि होदोंमोन। बेनि उनावनो भारतआ गोख्रों राहा लानानै बांलादेशनि गासैबो दिहुनथाइखौ बेन खालामनाय जायो। पाकिस्ताननि उनाव बे खेबाव बांलादेशनि हेंथायै भारतनि एक्शन मद। बांलादेशनिफ्राय फैनाय जायखिजाया मुवा बेसादखौ जाहाथे भारतनि गाथोनफोराव बोख्लायनो हाया बेनि सायाव बिथोन होदों। भारतआ बांलादेशनि थाखाय दै लामाखौबो बन्द खालामनाय जाबाय। नाथाय एलपिजि, ना, संग्रा थाव आरो सुनै अन्थाइ लाबोनायाव जेबो रोखोमनि होबथानाय गैया। भारतनि गेजेरजों नेपाल आरो भुटानसिम दैथायहरजानाय बांलादेशी मुवाफोरनि सायाव गोहोम खोख्लैनाय नङा। बबेखानि बेनि सायाव मिरु सोरखारा गोख्रों नोजोर होगोन होननानैबो रोखायै बुंदों।
ओरैहाय भारतनि बे गोख्रों एक्सन लानायनि जुनै बांलादेशनि फालांगिया मावग्लुंदों। बेजों लोगोसेनो बांलादेशनि रांखान्थिया लोरबां जागोना रोखा। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ गोदान दिल्लीयाव संस्कृत फरायसंगिरि जगतगुरु राम भद्राचार्यनो 58थि ज्ञानपीठ बान्थाजों मान बावो। शुक्रबारखालि जगतगुरु राम भद्राचार्यनो हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ जगतगुरु राम भद्राचार्यनो 58थि ज्ञानपीठ बान्थाखौ गथायो। मख'नो गोनांदि जगतगुरु राम भद्राचार्य आरो मुंदांखा उर्दु खन्थाइगिरि आरो मेथाइ लिरगिरि गुलजारखौ 2023 मायथाइनि ज्ञानपीठ बान्थानि थाखाय सायख'नाय जादोंमोन। बे सन्मानखौ थुनलाइनि फोथाराव बिथांमोननि जर'खा बिहोमानि थाखाय होनाय जायो। हादरगिरि नेहाथारिख'जों फोसावजानाय मोनसे बिबुंथिनि बायदिब्ला बे फालिथायाव हादरगिरिया सानै गेदेमाखौ बरायो। बबेखानि जगतगुरु राम भद्राचार्यआ ज्ञानपीठ बान्था मोननानै गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि ज्ञानपीठ बान्थाया थुनलाइनि फोथाराव होजानाय बयनिख्रुइबो देरसिन बान्था। बे बान्थाखौ बोसोरफ्रोमबो होनाय जायो। बे खेबाव बान्थाखौ सानै सुबुंनो होनाय जादों। 9 थाखोनि फरायसाफोर आरो दिथागिरिफोरनि थाखाय गेदेर खौरां। 9 थाखोनि फरायसाफोरनि अनलाइन रेबथुमनाय एबा रेजिस्ट्रेसन खालामनायनि खाबुखौ जागायफिनबाय। 18 मे एबा दिनैनिफ्राय जागायफिनबाय 9 थाखोनि फरायसाफोरनि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाय। मख'नो गोनांदि आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड डिभिजन 1 आ 2025-26 एकाडेमिक सेसननि थाखाय 9 थाखोनि फरायसाफोरनि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनायनि समा दिनैनिफ्राय जागायफिनबाय। अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनायनि समा फैगौ 24 मेसिम सोलिगोन। मख'नो गोनांदि 9 थाखोनि फरायसाफोरनि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाया थांनाय 1 एप्रिलनिफ्राय जागायनानै 15 मेसिम सोलिदोंमोन। नाथाय थिखानाय समनि गेजेराव बायदि बायदि जेंनायाव गोग्लैनाय माखासे फरायसाफोरा रेजिस्ट्रेसन खालामनो हायाखैमोन। बेखौ नोजोर होनानैनो आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड डिभिजन 1 आ अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनायनि समखौ बारायनानै होयो। 9 थाखोनि फरायसाफोरनि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनायनि खाबुखौ बेखेवफिननायखौ आसेबआ मोनसे फोसावथाय होनानै मिथिहोदों। 63थि बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै दिनै सानसेनि हाबाफारिजों अदालगुरि फरायसालिमानि अडिट'रियामाव अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा मोनसे सावरायमेल खुंनाय जायो। बे सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी। लोगोसेनो सायख'जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर', आबोफनि लेङाइ आफादगिरि मुस्रिमा बिबि माइ दैमारिमोनहा। गुवाहाटीनि दिपरबिलनि साखाथियाव थानाय भामहिनि गंसे गडाउनाव हरखाबै गिदिर अर नांदों। मिन्थिनो हानाय बायदिबा अर खामनानै गडाउननि खौथि बेसेननि मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जादों। बेखौबो बुंबावनाय जादोंदि गडाउनाव भिआइपि ब्रेन्डनि गोबां बेगफोर दंमोन। रिपर्ट बायदिबा अरा बिलिफां समाव नांनानै गोबां घन्टाहालागै खामग्लिदोंमोन। गोबाव समनि उनावसो गासै गं 22 अर खोमोरग्रा गारिखौ जाथायसालियाव दैथायहरनायखौ नुनो मोन्दों आरो नाजानायनि उनाव फुंनि 10 रिंगासोआव अरखौ खोमोरनो हादोंमोन। बबेखानि अरखौ खोमोरनो हादोंमोनब्लाबो गडाउननि माखासे जायगाफोराव अरा खामबाय थादों। नायबिजिरनायनि गेजेरजों मोब्लिब सर्ट नांनायनि जाहोनावनो अर नांदों आरो बे जाथायाव सासेबो सुबुङा जोखोम जायाखै होननानै मिथिमोन्दों। बे जाथायनि थार जाहोनखौ थि खालामनो आरो गासै खहाखौ बिजिरनो थाखाय दासान्दि फिन नायबिजिरनाय जाबाय। गुवाहाटीनि बशिष्ठ ओनसोलाव दुथां हानजाया सासे आइजोखौ थांखिनानै फेग्रा मुवा जाहोनानै बिनि न'निफ्राय गोबां मुवा बेसाद लुथिनानै लांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे जाथाया थांनाय 6 मे खालि बशिष्ठ सारियालिनि साखाथियाव जादों, जेराव रेनुका मुंनि सासे आइजोनि न'आव बे जाथाया जादोंमोन। रेनुकानि हुस गैयै हालोदखौ खाबु लानानै दुथांफोरा न'निफ्राय सनानि गहेना आरो गंसे मबाइलखौ खावनानै लांदोंमोन। बबेखानि गोबां नाजानायनि गेजेरजों पुलिसआ बे जाथायनि गुबै दायनिगिरि हरन आलीखौ खानो हानायजों लोगोसेनो बिनि लोगो फखरुल हकखौबो खानो हायो। लखिमपुर जिल्लानि नारायणपुर बेन्दोंआव थानाय सिमलागुरि पुलिस आउटपोस्ट सिंनि सेसा राजगड़आव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों, जेराव सासे सुबुंखौ
मोनानि समाव गुलि गावना जिउ फोजोबनाय जाथाया सोराङाव फैदों। थैनाय सुबुंखौ तालपुर गामियाव थानाय दुबियाल सकनि थागिबि प्रणबज्योति गगৈ होननानै सिनायथिनाय जादों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला दुबियाल सकनि कबिता गगৈ मुंनि सासे आइजोनि जुलिया सेसा राजगड़नि थागिरि रनजित राउतजों जादोंमोन आरो नखरारि दावराव-दावसि सोलिबाय थानायनि जाहोनाव कबिताया माखासे समनिफ्रायनो गावनि बिमा-बिफानि न'आव थागासिनो दंमोन। बे जाथायनि मोनायाव प्रणबज्योति गगैया कुपुकन कनवार, रिफेन कनवार आरो गुबुन सासे आइजोजों लोगोसेनो गावनि बिसि कबिताखौ न'आव लांफिननो थाखाय रनजित राउतनि न'आव थांदोंमोन। बबेखानि बिसोरो सौहैनाय लोगो लोगोनो दावराव-दावसि सोमजिनायनि गेजेरावनो सासे सुबुङा 0.5 mm पिस्तल दिहुननानै गुलि गावनायाव प्रणबज्योति गगैनि बिखायाव नांदोंमोन, जायनि जाहोनाव बियो जाथायसालियावनो जिउ गोमादोंमोन। बे जाथायाव जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामनाय बायदिबा टुपुकना राउतखौ खाबु लाना गावथारनो नाजानाय समाव मिथिस्लाबाजासे प्रणबनि देहायाव नांदोंमोन होननानै अजद दिखांदों। लखिमपुर पुलिसआ गुलि गावनायनि गुबै थांखिखौ नायबिजिरनायनि थाखाय सोंनाय खालामनो रनजित राउत, कबिता गगै राउतखौ हमना लांनायजों लोगोसेनो खारखुमानानै थानाय गुबै दायनिगिरिफोरखौबो नागिरनायनि राहा लानाय जायो। नगाव जिल्लानि कसुवा राङालु बस्ति गामियाव खनसेयैनो 3 उन्दै बैसोनि हिन्जावसाया गोमादों। बे जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। गोमानाय 3 हिन्जावसाफोरखौ फारियै साबिना जासमिन 14 बोसोर, तस्रिफा खातुन 12 बोसोर आरो तस्लिमा बेगम 12 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। बेनिनो तस्रिफा आरो तस्लिमाया बिब' बिनानाव आरो सासे बिमानिनो जावजा फिसा। गोमानाय हिन्जावसाफोरा 3बो कसुवानि आलिथांनि एमइ स्कुलनि फरायसुलि। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सनिबारखालि सबिना जासमिन, तस्रिफा खातुन आरो तस्लिमा बेगमा स्कुलनि इउनिफर्म गाननानै फरायसालियाव थांनो ओंखारलांदोंमोन, नाथाय लामा ससेनिफ्रायनो गोमायो। रिपर्ट बायदिब्ला 3 हिन्जावसाखौ खाथि खाला ओनसोल बाहागि आरो सोमोन्दोआरिफोरनाव नागिरनानै मोनियाव नखरनि सोद्रोमाफ्रा कसुवा पुलिस थानायाव एजाहार दाखिल खालामनाय जायो। बबेखानि फरायसालियाव ओंखारलांनाय 3 उन्दै बैसोनि फरायसुलिफोरा सुबुं लांखारग्रा दुथांफोरनि आखायाव गोग्लैनो हागौ होननानै सन्देह खालामदों नखरनि सुबुंफ्रा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।